जाबाय गोथाव ना? गोथाव जोंनाथ' जोंनि हारिनि संनायाथ' बिराद गोथाव जाखायो जोंना अमायानो बोख्लायखायो बारदिंलायखायो एकदम ने नारजि अमा मानिद्राय हेल' एभरिवान आं देहाया बारा थिग नङा ओमफ्राय थावबो फैनांबाय लोगोफोर आंनि लोगोनि हटेल अपेनिं जादों माने आं बिराद लोमजादों ओमफ्राय थावबो आङो दसेबाबो फैबाय ओमफ्राय दायो नोंथांमोननो आङो आंनि लोगोनि हटेल गोदाननि लकेसनखौ देखायनो नागिरदों ओरैहाय फुड प्लाजा दङ ओमफ्राय बेनि अपोजिटआवहाय ओमफ्राय नै बेफोरबायदि मा बड'लेण्ड हटेल खुलिदों जोंनि ट्राइबेलफोरनि आरोना बर' ट्राइबेलफोर खाना मोनजागोन आरोना ओमफ्राय दायो बाराद्राय मोजांबो केपचार खालायनो हाला एक्सुवेलि आङो देहा मोजां नङा नोंथांमोन बेफोरबायदि मोनसे पस्टफोराव गाखोनांगौ आरोना ओमफ्राय दायो माखासे गोबां मानसिफोरा स्टार्ट जाबाय माने नै बेफोरबायदि आरोना काउन्टार बिदि इन्ट्रेन्स बिथिं गाहायाव फार्स्ट फ्ल'राव ओमफ्राय नै बिथिंहाय काउन्टार थाबाय माने माखासेया जानायखौ लाहार फाहार खालामबाय जाबाय थ' नोंसो जाखांबाय थांदों मालाय बारबि दल ओमफ्राय नैबो सासे बिनानाव ओमफ्राय नैबे आदा मिनिया नोंथांमोनाथ' गोबाङानो सिनायखायो आदा मिनियानाथ' ब्लग दंखायो स्पेसियेलि आदाया जोंनि गामिनिनो ओमफ्राय दायो बेहाय लोगो मोनफैबाय बे बाजै ना बाजैखौबो रियेलाव नुफेराखैमोन आं खालि भिडिअ'आवल' नुयो मा मोनजाखो ओरैनो जाबाय नानि नै माबा एम्फौ लाथा जाबाय ओमफ्राय बेदरनि मैसो जाबाय ओमफ्राय आसाम ट्रेक्टर बर'नि बेदर ओमफ्राय मैथा ओमफ्राय नैबे मा मैद्रु ना मा जाखो ओमफ्राय भिन्दि भाजा दालि जहल बड'लेण्ड हटेल जाबाय नालाय ना ट्रेडिसनेल खाना बर'फोरनि ना मा बिराद मोजां जादों टेस्टि जादों दा टेस्टि जादों संनाय खावनाया बिराद मोजां जादों मानसिफ्राबो ओरैबायदि हेन्डसामखा संग्राफ्रा आच्छा दे मोजाङै जादो आदा दे बे आदानि चेनेलखौ नोंथांमोना थांनानै नाय मिनिया ब्लग गोबाङानो मिथिखायो ओमफ्राय बाजै जादो फंबायमोना सोर जायोमोनथाय आदानि बे बिनानाव आंनि बिनानाव बे बिबोनां जाहैबाय आच्छा दे जादो दे हौरै माखासे गथ'फोर दङ नै जालागासिनो युवराज खाना खाया क्या तुम्हारा होटल मम्मी का खाना कैसा है अच्छा ठीक से जादो दे जादो ओमफ्राय ओरैबो दङ ओमफ्राय ओरैहाय महिला मण्डल ओरैबायदि सुन्दुरि जोंहा जाखांनानै मिलायथारासै आरो बियो आयु मा इसिबां रायखसनोलाय गावनावबो जानोबो लिंहरा जाखांनानै ओमफ्राय बेबो बिनानावा बरपेटानिफ्राय फैदोंना नों गासिबो बिजनेस वुमेन गोजा दे लोगोफोर फैसा गोनां गोजा बिसोरो मालदार गोजा फैसा गैया बिदिनो होनो गोनांफ्रा गैया होनो ओमफ्राय ओरैहायबो मोनसे रुम दङ बेफोरबादि रुम दङ नै बेखौ बांद्राय थिक खालामथ'वाखै ओमफ्राय ओरैहाय नै बिनानाव मोना दे हेल' होनसाय हेल' थाखुमाबायसो ओमफ्राय ओरै किटचेन नै जोंना एक्ट्रिसा थिगसे खामानि मावथारदों आरो नै सासेबाव जोंना लोमजादों बिब' नै गुस्थियाबो बोरैबा नुथारदोंना बुरि नुथारदोंना ओमफ्राय नै आब'मोना जा साइज गुफुरथार नै रायजोफोर जानो फैदे संग्राफ्राबो बिराद मोजां ओमफ्राय नोंथांमोना जाफैयाबा सोर जाफैनांगौ नङा होमबा बर'नि मोनसे एथ' मोजां मेन टाउनावहाय हटेल खुलिदों ना बियो एम्फौ लाथा नामा बर'नि ट्रेडिसनेल एम्फौ लाथा ओमफ्राय नै बेनो ओमफ्राय नै बेयो मैथा बाथोन वाव ओमफ्राय बियो दाउ ओमफ्राय बियो मा एवनाय सबाय बिमा बिन ओमफ्राय नैबे बर'नि खाना अमा ओमफ्राय बिथिं दाब्रा दंबावो नै ओमफ्राय मा बे अमा बिथै बिबु ओमफ्राय नैबे भिन्दि एवनाय सामब्राम बियो थास' खिलि वा फेभरेट लोगोफोर बर'नि एकदम पियर खाना ओमफ्राय मा दंबावो मैसो आयौ
नै मोननो थाङि बेदराव दंबावोसो दे लोगोफोर ओमफ्राय बेहायलाय मा दं नायजोबबाय आङो आदसा आब'मोना बिराद गोसो गुदुं ओमफ्राय बिराद हेल्प खालामफैबाय फैबाय थागोन दे आब' जाफैबाय थागोन औ फैबाय थागोन ओरैबो नै आब'मोना लाजियो आब'मोना दे लाजिनायखौ लाबाय थाला ओमफ्राय बिदिनो गोलोमबाय नामा खामानि मावनानै ओमफ्राय नैबे आरोबाव बिदिनो माने खाना दोनग्रा आरोना ओमफ्राय नै थांनो ओंखारबाय नामा जों थांनोसैहाय थांनो ओंखारबाय बिब' ओमफ्राय जा गोथाव थांसैबो खोनासं आं एसे खिन्थानोब्ला दे बिनानाव खिन्थादो एन्ट्रिबो लाबाय आब'नि हटेल गोदानाव जोंनि बिब' होनाय मालिका देखाय मारा होनाय आं बेखौ अनारखौ दा देखायगोन दे औ माबा बिराद गोथाव मोनथिबाय आइटेमसफ्राबो एसे बुरजायैनो माबि नारजि अमा बेदर कम्पालसारि आरो बेवहाय सबाय थास' बिसं नाथुर अमा बेदर एम्फौ आं खालामगोन ना उनाव खालामगोन ना बे मोनसे स्पिकिं आइफन सोना दोंनिया बियो थांनो बुंनो बाबायबा फैफिनला नामा मोनजाबा फैनोसै अके बाय बाय ओमफ्राय नैबे सासे आब'बाव आंजों फैनाय फाइनालि नै अनारा बेनो बे हटेलनि अनारा बेनो खुलुमबाय ओमफ्राय नोंथांमोना बे आब'नि हटेलाव बङाइगाव टाउनाव फैयोब्ला अननानै भिजिट खालामलांनो दाबाव दे बेहाय ट्रेडिसनेल खाना मोनो जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि मा जानो गोसो एभेलेबल खालि खुगाजों बुंफैनांगौल' गासिबो हाजिर मोजाङै मोजां सोलिथोंसै ओमफ्राय नै ओरै सासे दंबावो जोंना माबायदि मोनखो नोङो जानानै गासिबो मोजां जोब ना गोथाव जादों नोंनालाय हटेला मोजाङैनो दं आंना बन्द' खालामबाय आं दा दे नोंना जाथ'वाखै जाथ'वाखै दा जागोन जोंजों दा जादों जानानै खिन्थागोन आङो गाइस बेनो नोंथांमोननोहाय एसे सर्टकाटै देखायबाय ओमफ्राय आंखौथ' नोंथांमोना अबस्थाखौ नुखाबाय जानानै दङ नै मानसिया एसे गाज्रि लुक्स जानानै दङ ओंखायनो नोंथांमोननो बारा मोखांखौ दिन्थिबाय थाला दायो ओंखामखौ जाना लानोसै ना मा होनो लोगोफोर जानो फैबाय जेला जाना लानोसै ओंखाम जाना लानोसै आं गालथाव गोनांखौनो होलायबावो गाज्रि बिदिनो नै टेबोलावहाय जाग्राया रेडि सफैजेनबाय लोगोफोर जों साथाम अनाराबो जोंजोंनो जासिगोन अनाराबो माने ओंखाम जायाखै ओमफ्राय ओरैथिं फारसे आब' दङ देखायखादों आङो दायो आइटेम्सफोरखौ नोंथांमोना खनसे आरोबाव फिन रिपिट नायनानै लादो ओंखाम ओमफ्राय नै बियो मैथा बाथोन सबाय बिमा एवनाय ओमफ्राय बे मा जाखो थास' बिथ'राय ओमफ्राय बेफोरथ' थाखायो पापर ओमफ्राय र' नोंथांमोना देखायगासिनो दङ एकदम बङाइगाव फैबाथाय जाफैथार दे लोगोफोर एकदम माने जोंनि मेन बङाइगाव टाउनाव बेफोरबायदि हटेलानो गैया बुंनो थाङोबा जोंनि बर' मानसिया खुलिदों थ' बेहाय प्राउड फिल खालायनांगोन मानो होनोबा बेफोरबायदि हटेला बांसिन सापागुरि साइडजों जायो ओमफ्राय जोंनि मेन एरियाजोंहाय माने बेफोरबायदि गैया थ' आं बिराद हेपि खुलिनायनि थाखाय थ' जौगानाय मोन्दों आरो ना बर'फोरनि गेजेराव टाउन गेजेराव बेबायदि हटेल खुलिनो हानायखौ थ' दायो जोंनि ओरैनि मानसिफोरा बाजै हटेल हिमालया सापागुरिजों थांनांलायला बेहायनो गासैबो बिसिनि जा आइटेम मोनो बेहायनो मोनखायो थ' नैबे दालि ओमफ्राय नैबेयो दं नामा अमा नैबे बान्दा कफि लाब्रा ओमफ्राय नैबेयो दाउ बेफोरबायदि आरो नोंसोर मा जानो बेफोरखौ बुंबानो मोनगोन आरो दायो जानोसै लोगोफोर जानानै लानोसै अमा बिबु एरि सङाखै जाबाय आब' जादों फाइनालि नै जाखांबाय जाब्रेलायबाय जाखांजोब्बाय बेबो जाखांबाय दायो आखाइ सुनोसै दे लोगोफोर आरो मानसिफोर फैलागासिनो दङ थाब थाब सिखारनांसिगोन थिगखौनो जाखाबाय दां बे आङो देन्जार जाखाबाय दां साइजखौ नायनानै देन्जार जानाय बायदि नुबाय आं मानसिखौ
Maksud ada? Tega. Madai जाबाय दा? जाबाय गोथाव ना? गोथाव जोंनि हारिनि संनायाथ' बिराद गोथाव जाखायो जोंना अमायानो बोख्लायखायो बारदिंलायखायो एकदम ने नारजि अमा माने द्राय आरो बिनिफ्राय बेदर द्राय दाउ बेदर लकेल द्राय आरो बिनिफ्राय मैथा बाथोन दङ थास' बाथोन दङ नाफामजों थास'जों आरो बिनिफ्राय दालि जहल दङ ओमफ्राय नारजिखौथ' खोन्थाखाबायमोन ना सबाय बिमा दङ भाजा भिन्दि दङ भाजा मैद्रु दङ भाजा बुहुत आइटेम माने पापर आरो दा बे टाउनाव खुलिनानै बेसेबां गोसोखौ मोजां मोनदों ना बिराद मोजां देरगानाय गेजेराव जि जोङो जाखांहोनो हादों दा बेसेबां देरगानाय नामाबो मामोनलाय मा नाम बड'लेण्ड हटेल नामा बड'लेण्ड बयबो फैदो लोगोफोर सनाफोर लक्ष्मीफोर बयबो फै जोंनि हारि गावबागाव हारियाव होसोनानै जानांगौ जिहेतु बे गेजेराव टाउन एरिया गेजेराव जोंनि हारिनि माबा गैफेरामोन हटेल दा नायदो दंबाबो मानि गेजेराव एरियायाव गैयामोन टाउन एरियायाव जोंनि चिरां सापागुरिथिं दङ खिन्थु बङाइगावआवथ' मालायबो नङा न'निनोखा बयबो साननानै ला न'निनो फैनानै जाफैनायदो आरो लोगोफोर बेखौ बुङो गोजोननाय थाबाय मादैनिसिम एकदम नोंसोरलाय जाखांबाय एसे खावा दे मादै थेंक इउ नै नोंहा दासो मा मोनजाखोलै अमा नारजि दालि गोथाव दा गोथाव दे जादो जादो ओमफ्राय नै ओरैहाय सासेया सिरि थाखोमाबाय थाबाय जोंना बिनानावा एक्ट्रेसआ मिनिखाबाय दख'नाजों खावलायजों जादों जाबाय थादों मालायसो नै खारलायबाय सासेया जोंना रुमिया কি হল বিনি কিবা হৈছে কেনেকা লাগিছে মনটো বঢ়িয়া লাগছে ইমান ডাঙৰ হোটেল খুলি ভাল লাগিছে মেইন টাউনত কোনে খুলিব পাৰিছে আপোনাৰ বোৱাৰীহে পাৰিছে বৌ দিলে মানে ভাল লাগছে আৰু ভাল হ'ব আশা কৰোঁ মোটামুটি ভালে চলিব দে বঢ়িয়া কি খাই লাগিছে ভাল লাগিছে ট্ৰেডিশ্যনেল ফুডটো ভাল লাগিছে গোটেই আইটেম দি দিছে না ভাল লাগিছে না থেংক ইউ ইমান ধুনীয়া লাগিছে গ্ৰীণ কালাৰৰ আপুনি খালে আণ্টি কেনেকুৱা লাগিছে খাৱাটো ভাল লাগিছে না থেংক ইউ একেলগত ন আপোনালোকে একেলগত বাইদেউৰ ন